আত্মসহায়ক গোটৰ সদস্যসকলৰ বাবে আছে অতি ভাল খবৰ শীঘ্ৰে মহিলাসকলে লাভ কৰিবলৈ গৈ আছে 10,000 কোটি টকা গতিকে 1 এপ্ৰিল তাৰিখটো আপুনি মনত ৰাখক 1 এপ্ৰিলতে মহিলাসকলৰ বেংক একাউণ্টত জমা হ'বলৈ গৈ আছে 10,000 কোটি টকা Hello everyone good evening to all बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासि हरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय आपडेट्सखौहाय लालांनो हागोन जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामनो सानाखै निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय इन्ट्रो भिडिअसबो नुनो मोनखादों आरो बुजिखाबाय तो बिदिब्ला जागायलांदिनि तो एसे लेटआनो जाबाय ना तो जोङो फेब्रुवारि लास्ट वीक बा जोङो मार्चनि फर्स्ट वीकआवनो हाबगोन होननानै मिथिनो मोनदोंमोन निउसनिफ्राय नाथाय जोङो दा एसे बेकडेट जानायखौ नुनो मोनदों तो बेनो जाहैबाय जोंहा आइजोफोरनि एसएचसिनि ना रां जितुनिखि सेभिंस बा पार्सनेल एकाउन्टआवहाय बेबायदि गडाव थानाय आइजोफोरनियावहाय 10,000 रां तो हाबनायनि जोङो गोबां निउस बा भिडिअसफोर जोङो नुबाय थानो मोनखादोंमोन दा क्रेडिट जागोन नाथाय जोङो एसे फासयनायखौसो नुनो मोनदों ना तो एप्रिलनि 1 तारिखआव बेबायदि जोङो फाइनाल आपडेट ओंखारबोनायखौ जोङो नुनो मोनदों दा थाबैनो एप्रिलाथ' आरो फैनो थांगासिनो दङ गेजेराव मार्च मास मोनसेल'सै ना तो बैसागुनि सिगां जाहैसिगोन मोजाङानो जासिगोन आरोना तो मोनसिगोन बयबो आरो नेनानै थादो फाइनाल आपडेट फैबाय आरो मामायाबो एसे बेवहाय माने फोसावनानै होलांखानाय एसे नुनो मोनदों तो क्लिप्सखौबो होनानै होगोन तो रेडि जानानै थायोब्लानो जाबाय आरोना आङो बुंखादोंमोन आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैफिनगोन तो बेखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरोना तो बिदिब्ला आरो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जोंहा एडिआरइ ना एडिआरइ ग्रेड 4 ग्रेड 3 बेबायदि एग्जामफोर गोबां होदोंमोन तो दा मा जायो रिजाल्टफोराहाय ना तो रिजाल्टखौ मोनसिगोन बारा गोबाव गैला जोङो 7 मार्चनि सिगांनो रिजाल्टखौ मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों तो नेनोसै साननैसो 7 मार्चआ आरो बेसेबांथो गोबाव दंबावो ना तो नेनोसै কোনোবাই মোক কৈ আছে যে বিহালীৰ আইমাতৃ সকলক আপুনি কৈ আহিছিল আপোনাৰ জন্মদিনৰ দিনা 10,000 টকা মহিলাসকলৰ বাবে প্ৰদান কৰিব আইমাতৃ সকল মোৰ আসল জন্মদিন 1 ফেব্ৰুৱাৰী কিন্তু সৰকাৰী কাগজত লিখা জন্মদিন 1 এপ্ৰিল সেইকাৰণে 1 এপ্ৰিলৰ দিনাখনে মই বিহালীত যাম কাৰণ ব্যক্তিগত হিচাপে মোৰ জন্মদিন 1 ফেব্ৰুৱাৰী কিন্তু সৰকাৰী হিচাপত মোৰ জন্মদিন 1 এপ্ৰিল আৰু সেই কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ অফিচিয়েল জন্মদিন 1 এপ্ৰিল আৰু হিদিনাখনে মই বিহালীৰ আইমাতৃ সকললৈকে মেট মৰা উপহাৰ লৈ বিহালীত উপস্থিত হ'ম